दिपेन बर' सारनि गोसोआव जोबोद बर' हारिखौ खौसे जानो हास्थायो, खामानि मावनो खौसेयै खामानि मावनो हास्थायो। नाथाय सोरनिबा थोननायाव दिल्लीयाव दिपेन बर'आ हारसिं थांनो गोनां जायो। एक्सननि बेफोरखौ बावगोमानानै थायो, माखासे बर'नि हान्जाफोरखौ बावगोमानानै थायो, बर' दैदेनगिरिफोरखौ बावगोमानानै थायो। सोरनिबा थोननायाव दिल्लीयाव दिपेन बर' सारा हारसिङै खामानि मावनो गोनां जायो। फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै। दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो आरो साबायखर बावो। आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै। दा ओंखायनो आङो मानाव गेदेर दिपेन बर'नि जि लिरनाय बेखौ आङो बरायो। आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय बिटिसिनि नोगोरारिफोर, बर'फोर, बर'नि मेलेमजिबि, बर'नि रायजो राजा, बर'नि साफ्रोमबो फरायसाफ्रा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ, बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों। आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो। दा जोंहा बिटिसि सरकारा हेल्दी सरकार नङा, ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दा ओंखायनो आङो दिपेन बर' आदानि जि लिरनाय बादिनो दा जि इउपिपिएल सरकार दङ, जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों, बेखौ बिथांमोनहा नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेश इलेक्सन जागोन। आरो फ्रेश इलेक्सन जायोब्ला जोङो मोननै जिहेतु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, बियो 50-50 समस्तिखौ रानलायनानै गेलेनो हायो। अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टिजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायावनो थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन। हेल्दी सरकार जागोन, स्ट्रं सरकार जागोन, दानि बादि लरग' थरग' सरकार जानाय नङा। बेखौ आं मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेक्सनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन, नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन। दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो बिटिसिखौ मोजां पावारफुल सरकार मोनसे दानो नांगौ। आरो जुदि पावारफुल सरकार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा, बिनि कन्ट्रेक्टारफ्रा खामानि मोननाय नङा, बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा। बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन। ओंखायनो इउपिपिएलखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद जानो सोनारबाय। जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला, आंनि पार्सनेल अपिनियन बे कास्टम बसुमतारी हिसाबै इउपिपिएलआ बैखौ गारनानै फै, अब्लानो बाव फ्रेश इलेक्सन जागोन। अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन। अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन। आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला, माहाजोन, दुखिया, मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो मोननै रिजनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै। जेब्लासिम इउजि सार थागोन, जेब्लासिम प्रमद बर' थागोन, अब्लासिम बर' हारिया मालाबाबो सुख सान्थि बर'फोरनि नांगौ बायदि खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा। दिनैनि समाव प्रमद बर'नि हिन्जावखौ जोंनि माखासे निउस चेनेलनि बिथांमोना केमेरा खेबनो मोनोबा गोजोनो, प्रमद बर'नि हिन्जावखौ ससियेल मिडियानि मोखाङाव लाबोनो हायोबा गोजोनो। नाथाय बर' हारिनि थाखाय प्रमद बर'नि हिन्जावा मा थुलुंगा बा मा खामानि मावनानै होफैनो हादों। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ हास्थायो। नाथाय दिपेन बर'आ मोजां माखासे गावनि फेसबुकआव गावनि माखासे गोसोनि साननायखौ लिरनानै हगारो। नाथाय दिल्ली बायदियाव मावनांगौ खामानिफोरखौ मावनो थांनायाव एक्सननि बेफोरखौ बावगोमायो। माखासे इउपिपिअनि बिथांमोनखौ बावगोमायो, बर' लिडारफोरखौ बावगोमानानै दिल्लीयाव दिपेन बर' सारा सम गावनि साननाय बायदि, प्रमद बर'नि साननाय बायदि दिल्लीयाव खामानि मावनो थांनायखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो। खौसेथि होननाय लोगो लोगो
बिटिआर सागानगिरिफोरखौ मानो बावगोमायो खौसेथिखौ हास्थायोबा दिल्लीयावबो एक्स-एन-डि-पिफोरखौ एखे लोगो दिपेन बर'आ लांफानो हास्थायनांगौ आरो इउपिपिअनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौबो लांफानो हास्थायनांगौ। खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन रैखाथि बेंखन सिङाव माबोलाथो रंजानो मोनबावगोन खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन रैखाथि बेंखन सिङाव माबोलाथो रंजानो मोनबावगोन जिंगानि गिलिर बिबान बेसे बानबावनो मोदैनि लैथोआव बेसे सानस्रिबावनो खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन रैखाथि बेंखन सिङाव माबोलाथो रंजानो मोनबावगोन जोंनि बिनायनिखौ गावजों गावनो दानलाय सुलायखौ जोंनि बिनायनिखौ गावजों गावनो दानलाय सुलायखौ नुनानै दिनैहाय साखाथिनि सियालफ्रा मिनिखोमाबाय गोथैसालियाबो जोंनि गोथै देहाखौ नेबाय थाबाय बेसेबांदि लाजिथावना बर'नि जारिमिन सुजुनाया खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन रैखाथि बेंखन सिङाव माबोलाथो रंजानो मोनबावगोन दुन्दाफोरा बुब्राब बुब्राब खैफोदनि गाबला हरनि समाव फेसाफ्रा जिग' जिग' खैफोद फोरमायब्ला दावखा दुन्दाफोरा बुब्राब बुब्राब खैफोदनि गाबला हरनि समाव फेसाफ्रा जिग' जिग' खैफोद फोरमायब्ला जिंगासिसै आङो
खैफोदफ्रा सोरनि जाखो खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन रैखाथि बेंखन सिङाव माबोलाथो रंजानो मोनबावगोन जिंगानि गिलिर बिबान बेसे बानबावनो मोदैनि लैथोआव बेसे सानस्रिबावनो खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन रैखाथि बेंखन सिङाव माबोलाथो रंजानो मोनबावगोन